दा जोङो गोजोनथाव बाथ्रा दिनै जोङो बे तामुलपुर गोजौसिन फरायसालि लांगोनायाव जोङो फैगौ बर' थुनलाइ आफादनि 67थि जिथु बोसोरारि जथुम्मा बेखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनो थाखाय दिनै जोंनि बर' थुनलाइ आफादनि खावलायनायाव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा बेखौ मानिनानै आरो बिथांमोना गनायथि होनानै दिनै बावहाय रायजोआरि मोनसे खुंदों आफाद खुंदों आरो बिनि गेजेरजों दिनै बिटिआरनि इएमखौ लानानै धर्मनारायण दासखौ आफादगिरि हिसाबै लानानै आरो सानै वार्किं प्रेसिडेन्ट मावफुं आफादगिरि लानानै दिनै मोनसे गोख्रों बानजाय आफाद दानाय जाबाय आरो मावफुं आफादगिरि हिसाबै तामुलपुरनि बारग' एमएलए सन्दिप बसुमतारी आरो जोङो बे गरेस्वरनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथांमोनखौ लानानै आरो रत्नेस्वर बर' गाहाय नेहाथारि हिसाबै लानानै मोनसे गोख्रों बानजाय आफाद दानाय जाबाय आरो माखासे दालाय आफादखौबो दिनै दानाय जादों गोनां दालाय आफादफोरखौ जेरै सुजु आफादखौ दानाय जादों फाइनान्सनि साब कमिटिखौ दानाय जादों बेबायदिनो माखासे साब कमिटि एबा बे दालाय आफादखौ दानाय जादों जोंनि खोथा बेनोमोन थांनाय 60थि बोसोरारि जथुम्माखौबो जोङो बेवहायनो तामुलपुरनि बे गोजौसिन फरायसालि लांगोनायाव जोङो एप्रिल दाननि 10 आरो 11 अक्ट'आव खुंदोंमोन नाथाय बे मिथिंगायारिनि जाथायनि थाखाय बारहुंखानि थाखाय गोबां जालाखार बिलाखार खालामनायनि जाउनाव जोङो थान्दै मेलखौ खुंफुंनो हायाखैमोन आरो बे थान्दै आद्रा थानाय तामुलपुरनि थान्दै मेलखौ जों देग्लाय फैगौ अक्ट'बरनि 2 आरो 3 अक्ट'बर खालि जों साननैनि हाबाफारिजों बिजिनियाव खुंनो लाहार फाहार खालामबाय आरो दा बे 67थि बर' थुनलाइ आफादनि जिथुनिखि बोसोरारि जथुम्मा जों तामुलपुरावनो लाबोफिनबाय आरो बिथांमोनहाबो गनायथि होबाय आरो बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङाबो जिहेतु बे तामुलपुर बिहाबनिनो सासे एमसिएलए आरो दा बिथाङा सिएम जानानै दं बिथाङाबो बहाय गोसो होदों जे आंनि समस्थियाव लाबोयोबा मोजां जागोन आरो जोंहा आयेन आफादनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानव गेदेर बिस्वजित दैमारियाबो बिथाङा गावनि खाथियावनो जिहेतु तामुलपुरा आरो बिथाङा बारग' एमएलएमोन बिथाङाबो बेयाव लाबोनायखौ बिथाङाबो साबजादों आरो बे ओनसोलनि जायफोरनिखि गोरों गोरा दङ मेलेमजिबिफोर दं फोरोंगिरिफोर दं समाज सिबियारिफोर दं बिथांमोनहाबो दिनै गावनि बांबुथायनि गेजेरजों आरो एमसिएलए बहाय बिजितगोरा नार्जारिजों लोगोसे बहाय रनेन्द्र नार्जारि इएम बिथांमोननि नुजाथियाव बारग' इएम देबेन बर'मोननि नुजाथियाव आरो बे फरायसालिनिनो बारग' गोरायुं नारायण ब्रह्म आरो माखासे सानसुमैफोरनि नुजाथियाव दिनै गोख्रों मोनसे बानजाय आफादखौ दानाय जाबाय आरो अक्ट'खौ जोङो उनाव थि खालामगोन आरो जोङो होनदों जे कभिड परिस्थितिखौ नायनानै कभिडनि आबहावाखौ नायनानै जोङो थाबैनो खुंनो नाजागोन जे जोङो फैगौ 2022 मायथाइनि जानुवारि आरो फेब्रुवारि दानावनो खुंफुंनो थाखाय जों नाजागोन आरो जों आसाफारिया बर' थुनलाइ आफादा अराय आसाफारिदों बे जातीय अनुस्थान एबा हारिमायारि आफाद बर' थुनलाइखौ हारि धोरोम बयबो जेबो सानालासिनो गावनि आंगो आफाद होननानै सानना लानानै बिथांमोना मदद होगोन हेफाजाब होगोन आरो गासै बिथिंनिफ्राय हेफाजाब होगोन होननानै जों आसाफारिदों आरो जों आसाफारियो जे बर' थुनलाइ आफादनि बे थांखि आरो बिथांखि आरो साननाया जाफुंसारगोन बेखौनो जोङो आसाफारिदों आरो बे तामुलपुर हालामनि गासैबो दिनै जाय बिथांमोनहा बेवहाय बाहागो लानानै बिबुंथि लाखिदों बिथांमोनहा बरायदों
बे 67 बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय बेनि थाखाय आङो बर' थुनलाइ आफादनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आङो बुंदों रन्जन दैमारिया बेहा हाइनेस क्राइम दं खिन्थु बिथाङा 2020 मायथाइनि जिथुनाखि 24 जानुवारि खालि सुक्ति जालांदों बे सुक्तिया बिथाङा जोबथेसालिनिफ्राय लांजानानै बिथाङा माने गोदान दिल्लीयाव थांनानै बिथाङा वान अफ दा सागोनगिरि सासे माने सुक्तिखारि हिसाबै बिथांखौ लांनाय जादोंमोन आरो सुक्तिखारि हिसाबै बिथाङा जेनेरेल एमनेस्टिखौ मोननांगौमोन बिथाङा जिखि केस थाया मानो बिथांखौ जेनेरेल एमनेस्टियाव लाबोनानै बिथांखौ हगारनांगौमोन आरो बिथांखौ दासिमबो हगारनाय जायाखै बिथांखौ गेजेर खन्द'आव जोङो बर' थुनलाइ आफादा मोनसे हिउमेनिटेरियान ग्राउन्डआव बिथांखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय लाबोनानै 10 बेटेलियन केम्पआव लाबोदोंमोन आरो 10 बेटेलियन केम्पनिफ्राय दा बेखौ शिफ्टिं खालामनानै चिराङाव लांबाय दा बे खोथाखौनो जों बुंदों जे सागोनगिरि हिसाबै बिथांखौ हगारनांगौ खिन्थु जों बुङा जे बे क्रिमिनेलनि केसफ्रा बेफोर जुडिशियेल मेटार जों बेहाय बुंनो हाया नाथाय सागोनगिरि हिसाबै बिथांखौ माने हगारनांगौ आरो गोदानै जिथु दादों माने जिथुनिखि माने बिग्रायारि हान्जा दादों बे बिग्रायारि हान्जानि बे मावथिफोरखौ जों अराय माने जोङो माने खावलायबोदों जे जोंनि गेजेराव गोजोन थासारि नांगौ समाजाव गोजोन थासारि नांगौ आरो बेबायदि बिग्रायारि हान्जा दाफिननानै जुदि जों समाजाव अराजकता सृष्टि खालामो बा दावराव दावसि खालामो बेयो जोंनि थाखाय मोजां नङा बेनिखायनो जों बिथांमोनखौ मेइन स्ट्रिमाव फैनानै बिथांमोना समाजजों गोरोबफैनानै खामानि मावनांगौ नाथाय बिथांमोन बे गोदानै हान्जा दानायखौ लानानै जोंनि गेजेराव गोबाङानो दान्थे बिदान्थे खालामदों आरो दान्थे बिदान्थे खालामनानै नै दाख्लै बावैसो लंसनाव सानै गथ' थैनाय आरो बिनि गुदि खिथा मिथियालासिनो माखासे खौरांगिरिफ्रा बिथांमोनहा जेरै हागौ एरै फोसावनायाबो थिग जायाखै बेनिखायनो जों होनदों हाइ लेभेल इनकुवारि जानांगौ आरो दा वान मेन कमिसन इनकुवारि कमिटि दाबाय आसाम गभर्नमेन्टआ बेखौ माने मानगोनां गिबि मन्थ्रिया अर्डार होबाय बेनि थाखाय जों साबायखरखौ बावो जाहाथे बै सानै गथ'नि बेनि बिथांमोनखौ माने इनाय भाबै बुथारनाय बिनि सायाव नायबिजिरनो थाखाय बे कमिसना मोजाङै नायबिजिरनानै रिपर्टखौ होयो आरो जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि बा दावराव दावसिया जानो नाङा बेबायदि जाथायखौ लानानै जोंनि गेजेराव खौसेथि थानांगौ जोंनि गेजेराव माने जोङो गोजोन थासारि लाबोनांगौ समाजाव बेखौनो जों खावलायो जे बिथांमोनहा जुदि बोराबदोंबा माबा मोनसे बिथांमोनहा माने मोनाखैब्ला बिथांमोनहा सावरायनायनि गेजेरजों सरकार आरो बिटिआर सरकारजों सावरायनानै बिथांमोनहा गोजोन थासारि लाबोनायाव हेफाजाब होनांगौ बेयो बिटिआर सुक्तियाव लिरनाय दङ MOUआव लिरनाय दं 6.3 जिथु दफा लिरनाय दं बे दफाया जों मिथिनायाव जे सुक्तिखारिफ्रा ओरैबायदि सानना लादोंमोन बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद दं UBTO दङ आरो NDBनि मोनब्रै गट बहाय दङ बिथांमोनहा गोजोन सुक्तिनि गेजेरजों गोजोन गोरोबथानि गेजेरजों माखासे बिथांमोनहा क्लज लाबोदों आरो बे क्लजनि गेजेराव बर' राव थुनलाइखौ जौगानो थाखाय 6.3 बे क्लजखौ लाबोदोंमोन आरो लाबोनायाव जों नुदों दा बे 6.3 नि क्लजनि गेजेरजों जुदि स्कुलफोरखौ सोरखारि खालामनांगौब्ला बा कलेजफोरखौ सोरखारि खालामनांगौब्ला माखासे क्राइटेरिया बाव हाबनानै थायो आरो सरकारनि जिथुनिखि रुल्स एन्ड रेगुलेसन गाइडलाइन बेखौ मानिनो गोनां जायो बेनिखायनो जों बुंदों जे 6.3 नि गेजेरजों जेसेबांनोखि बे सरकारि माने भेन्सार स्कुलफोर दङ आरो गभ एडेडफोर दं बा कलेजफोर दङ बा बेबायदिनो जुनियर कलेज डिग्री कलेज माबा माबि दं बेखौ खालामजोबनांगौ दा खालामजोबनांगौनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दानि बिटिआर सरकाराबो आसाम सरकार भारत सरकार HRTD मिनिस्ट्रिखौ बिथांमोना बुंबाय थादों
जे जोंनि बे सुक्तिनि जिथुनिखि क्लज बेखौ थाबैनो मावफुंनांगौ होननानै खिन्थु बिथांमोना दासिमबो जोङो मावफुंजोबनाय जों नुवाखै। जों आसा खालामो उननि बुब्लियाव बेयो मावफुंनायनि राहा बिथांमोनहा लागोन।